गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोखां फेस देखायनानै भिडिअ लाबोदों। आं दिनै नोंथांमोनजों माखासे खोथा सावरायगोन। नोंथांमोना अनोब्ला जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जायफ्रा आंखौ नुवाखैमोन दिनै नोंथांमोना नुबाय। आं दिनै नोंथांमोननो फेस देखायनानै नोंथांमोननो भिडिअ बानायनानै होबाय। आं दिनै बेखौनो भिडिअ बानायनो होननानै फैखादोंमोन। बे भिडिअआनो ओरैबायदि जागोन। आङो गोबां ट्राइ खालामबाय, बिनिफ्राय गाबोन बा समफोरनि गेजेराव मोनसे भिडिअ फैगासिनो दं, गोनां इम्पर्टेन्ट भिडिअ। बेबो जिर' बेलेन्स आरोना। बे भिडिअनि सायाव आं एसे बुंलांनि। बे गोदान भिडिअखौ आं नोंथांमोननो हगारनानै होगोन बे गोदान आपडेट इउट्यूब चेनेलावनो। नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय। बे भिडिअआनो ओरैबायदि, जोङो ओरैनो 18 इयार्सनि गाहायनिफ्राय आरो 18 इयार्सनि गोजौजों उन्दैनिफ्राय हमना ला आरोना, उन्दैनिफ्राय गेदेरसिम बोरायनायसिम जोङो जिर' बेलेन्स एकाउन्टखौ खुलिनो हागोन। बिनि भिडिअखौ आं नोंथांमोननो लाबोगासिनो दं। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। बेखौ माबोरै हागोन, जोङो ब्रान्सआव थांनो गोनां गैया। बेखौ जोङो गावबागावनि मबाइलजोंनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना लेपटप दंबा लेपटपजोंबो हागोन। मबाइला ओरैबायदि जानांगोन, डाटा अन खालामनो हानाय जानांगोन, नेट नायजानाय जानांगोन। अब्लानो नोंथांमोना गावबागावनि मबाइलजोंनो नोंथांमोना बानायनो हागोन। नोंथांमोना आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। दिनैसो नोंथांमोना आंखौ नुबाय जानो हागौ। गोबां मानसियानो नायनो होननानै थाबाय थादोंमोन जानो हागौ। अब्लाबो नोंथांमोना नुवाखै। आं दिनै नोंथांमोननो आंनि बे फेसखौ लानानै देखायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथांमोना भिडिअखौ वाइट खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो भिडिअखौ लाबोगासिनो दङ। अब्ला थेंक इउ लोगोफोर। आं नोंथांमोननो बेखौनो भिडिअखौ एसेब्लाबो नोंथांमोननो इनफरमेसन होनो होननानै फैदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोनगोन, मा बेंक बेफोरखौ आं फुल नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थाजोबगोन। गासैखौबो नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअखौ मोजां मोनो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। बाय बाय। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन।